सुटि खालामनाय जागोन सेकेन्ड श' बेनिखायनो नालानानै खालामनांगौ जोङो हाबनानै जोङो टिकेटखौ सियार गंफा गंफानि जों चेक खालामनाय जागोन टिकेटआबो ओरैबायदि जाम जाम जायगा मोनलायलायो जेरैबो मानसि ओरैबो मानसि आरोना अरायथासार जायगा मोनलायलायो जानानै दं आरो ओरैबायदि माने जों मोनसे फोसावलाय जोङो टिकेटखौ चेकिं खालामनांगौ ओरैनो दा हाबग्रोनाय बायदि जाजोब्बाय जोङो टिकेटखौ चेकिं खालामगोन सेकेन्ड श' बियो माने फार्स्ट ट्रिपा जाबाय एबार सेकेन्ड श' देखायबाय बिथांमोना 8,000 मानसि जायगा मोनलायलाय ओरैबायदि आरो फंबाय टिकेट नायनो फैदों ना सेकेन्ड श' ना दे माबायदि मोनगोन नोंथाङा मोजाङानो मोजां जागोन खालामनाय जागोन सेकेन्ड श' बियो अरायथासार मानसि जादोंमोन नै अखाबो लास्ट जोबनायाव अखाबो होनानै होबावबाय बिदि आरो जांख्रानि टेनसन नायनायाव बेनो ओरैबायदि मोजां नांदोंमोन रायजो राजाफ्रा ओरैबायदि मानसिफोर जादोंमोन बेनो जांख्रानि टेनसन नायग्राफोर मोननै अयथासार जादोंमोन सेकेन्ड श' नायो लास्टआव अखा जाना होबावो आरो ओरैबायदि नायदोंमोन आरो नै जोमै नायनानै खाग्राफोर बिसोरो गासिबो बावगासिनो दङ नै गासिबो बर' हारिखौ मोजां मोनग्रा जांख्राजोंबो मोजां मोनग्रा रायजो राजा गासिबो आरो बिसोरो माने जोबनानै ओंखारनायमोन आरो बिसोरो माने अयथासार अखाबो हाबाय लास्टआवहाय नै मोजांमोन फिल्मालाय नायनो